आफाद ओंखारदों बेयाव एम्बाथा बिथाङाबो लोब्बा दं होननानै बै दावहारु सिखावा रोखायै बुंना होदों जाहैबाय। हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनाय जाबाय। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोना थाम्बनेलखौ नायना मोनथिखाबाय जानांगौ। नोंथांमोना बयबो निउस मिडियाफोराव नुबाय जानांगौ। बारग' एक्स-एन-डि-एफ-बि गोदानै दानाय एन-एल-एफ-बि आफाद बेनि चिफ एम्बाथा होनो जायखौ बिखौ रां दाबिनायनि दायाव बिखौ हमदों होननानै गोबाङानो मोनथिखाबाय। दा बेनिनो कल रेकर्डखौ नोंथांमोना आं खोनासंहोनि। एन-एल-एफ-बि आफादनि बिथां एम्बाथा होननानै बुङो। दा बिखौ दिनैहाय आसाम पुलिसा हमनानै खोनानो मोनदों जेलावबो सोहैबाय होननानै। बावहाय नोंथांमोननिफ्राय सासे नोङो आफादनि दैदेनगिरि हिसाबै मा खेंफोरथि होनो सानो? बेनो आं बेखौनो दायो रोखायै फोरमायबावनो सानो रायजो राजाफोरनि सिगाङाव। दा नैबे दाख्लै थांनाय साननैसोनि सिगां आगोलाव काजलगावआव क'क्राझारनि नङा काजलगावआव लोगो मोनलायदों। फार्स्ट टाइम काजलगावआव लोगो मोनलायदोंमोन क'क्राझारनि अ.सि आरो पुलिस अफिसार लाटुब दास होननाय मोना काजलगावआव जोंनि एम्बाथा बिथांजों लोगो हमलायनानै क'क्राझारनि सराइखिला 7 APBN हेडक्वार्टार पुलिस गेस्ट हाउसाव लानानै थांदों। एसपि जों सावरायनो होननानै क'क्राझारनि एसपि जों सावरायनो होननानै लानानै थांदों। बे समाव सराइखिला 7 APBN हेडक्वार्टार पुलिस गेस्ट हाउसाव क'क्राझारनि एसपि आबो लोगो हमफैदों। लोगो हमफैनानै बिथाङा रिकुवेस्ट खालामदों बा खावलायदों नोंथाङा बिजेपि आव जयेन जानांगौ बा जयेन जायोब्ला मोजां जायो बे खोथाखौ खावलायदों जाहैबाय। अब्लानिया बे समाव बिथाङा बुंदों आंनि गासैबो न'नि बाय बाहागि आरो आंनि बिमाय असे राजिब बांगालानो बिजेपिनिखा आंलाय मानो बिजेपिआव हाबलायनांगौ बे खोथाखौ बुंदों जाहैबाय बिथाङा। उनाव बिदिनो नोंथाङाथ' बिपिएफनि मानसि होनना बुंदोंमोननो। दा बेवहाय आंनाव आं बिपिएफनि होननानै मा लिरनाय दं? दिनै आं गोबां दैदेनगिरिफोरजोंनो लोगो हमो सावरायो। खिन्थु आं बेबायदि बिपिएफनि नङा आरो आं सासे संगठनाव थांदों जाहैबाय। दसे थानानै उनाव उदालगुरिनि एसपिआ नोंखौ रायलायनो लेंहरदों होननानै बुंदों जाहैबाय। नोंखौ सानैसो मानसिया उदालगुरिनिफ्राय लांनो फैगासिनो दं पुलिस बिफाननि राजिब गहाय ओमफ्राय सासे डिएसपि बिथांमोना नोंखौ लांनो फैगोन उदालगुरि एसपि जों सावरायनो लोगो हमनो होननानै क'क्राझारनि एसपिआ बुंदों जाहैबाय। बिनि उनाव बिसोर बेयाव सराइखिलायाव सावरायखांनायनि उनाव उदालगुरिनि सासे राजिब गहाय होननाय डिएसपि बिथांमोना बिसोरखौ जोंनि एम्बाथा बिथांमोनखौ हरनि 3टायाव कालाइगावआव लाना फैबाय आरो। कालाइगावआव लाना फैनानै बिथांमोना बै नेक्स्ट दिनाखालि 10:30 समाव माजबाटनि पुलिस स्टेसन थानायाव बिथांमोना नैबे दाख्लैबावै गोदानै ओंखारनाय बिएलए बिनि सासे मावथि बा सोद्रोमा दावहारु सिखाव होननायखौ जेलनिफ्राय बरननानै रिमान्डआव लाना थांनानै बै माजबाट थानायाव जोंनि एम्बाथा आर्मि चिफ बिथांखौ लोगो हमलाय होनानै बेवहाय मोनसे स्टेटमेन्ट लादों जाहैबाय। दा बे स्टेटमेन्टआ बेनो दाख्लैबावै जि बिएलए आफाद ओंखारदों बेयाव एम्बाथा बिथाङाबो लोब्बा दं होननानै बै दावहारु सिखावा रोखायै बुंना होदों जाहैबाय। दा उनाव बिसोर बेयाव गुबदा गुबदि नांलायबायनो आंथ' नोंखौ सिनाया नों सोर आंखौ मानो बिदि बुंलाबायखो होननानै जोंना बे एम्बाथा बिथाङा बेयाव तर्क बितर्क जालायबाय माने। बे समाव पुलिसा र' होननानै बादा खालामनानै दसेनि उनाव उदालगुरि कर्टआव लाना फैबाय। उदालगुरि कर्टआव लानानै फैखांनायनि उनाव जोंबो खोनानो मोनबाय जों होसोलांबाय उदालगुरि कर्टआव। बे समाव थिग 4टा कर्ट बन्द जाबाय। मानसिया कर्टआव गैला जेलाव हरबाय होनना बुंबाय। जेलावबो जों होसोलांबाय बेयावबो मोनाहैनायखाय दायो लोगो हमनायनि माबा गैला सम गैला नोंसोरो गाबोन फुंनि 10टायाव फैदो होनना बुंबाय।
अब्लानिया जों सोंबाय बेयाव जोंनि आर्मि चिफ एम्बादा बिथांखौ बेयाव लाबोदोंना लाबोआखै होननानै बिसोर रोखायै बुंबाय लाबोदों जों सिनायदों दङ सिन्था खालामना नोंसोर गाबोन 10टायाव फैदो होनना बुंबाय बिदि होननायलाय जोङो गिदिंनानै फैफिनबाय अखानायै जोङो फुंनि 10टासोआव जोङो आर्मि चिफ एम्बादा बिथांखौ लोगो हमनानै जों सावरायबाय बिथाङा रोखायै बे खोथाखौनो बुंदों आंखौ दिनै बिजेपियाव जइन जानो होदोंमोन आंलाय मानो जइन जानो हानो बे खोथाखौ रोखायै बुंबाय आरो नैबे जिथु दावहारु सिखाव बिथाङा बै एम्बादा आर्मि चिफ बिथांनि उन्दुनाय बिसनायाव खाथियाव थांनानै रोखायै बुंना लाहैदों जाहैबाय आं नोंखौ बेबायदि बुंनो गोसो गैयामोन सार दिनै आंखौ बेबायदि ओरै बुंनो होबाय बिनिखायनो आं नोंखौ बुंनो गोनां जाबाय बे खोथाखौ स्पष्ट बुंना लादों जाहैबाय बै दावहारुआ एम्बादा बिथांनि सिगाङाव बेवहाय जों बुजि मोनबाय आरोखि बे बिदिबा बुस्थुआ गासिबो प्रिप्लान दिनै जों बेखौ खोनानानै जोबोद दुखु मोनदों दिनै अब्ला जोंखौबो बे आफादखौ NLFP आफादखौ बेबायदिनो षड़यन्त्र खालामनानै फोजोबनायनि लामायाव लांदों नामा जेब्लानाखि बै NDPनि समाव बिचार एकर्ड जायैनि सिगां रन्जन दैमारि सारखौ जेलाव सोनानै दोनहैदोंमोन बिनि उननिफ्राय मोनथाम मोनब्रै आफादखौ जमा खालामनानै बिचार बायदियाव जोंखौ सुक्ति खालामहोबाय थिग बेबायदिनो जोंनि NLFP आफादखौबो दिनै एम्बादा आर्मि चिफ बिथां दैदेनगिरिखौबो जेलाव सोनानै जोंनि नैबे NLFP आफादखौ बिदिनो षड़यन्त्र खालामनानै फोजोबनायनि लामायाव लाबोदों होननानै जों बुजि मोनदों आरो बिनिखायनो आङो रायजो राजाफोरनियाव मोनसे खावलायहरनो सानदों रायजो राजायाबो नैबे फैबाय थानाय समफोराव सांग्राङै खौसेयै गसंनो थाखाय बा रायजो राजाफोरनिसिम खावलायहरनाय जादों आरोखि नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनाखाबाय जानांगौ जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर'नि बेफोरबायदि हारि अनसायगिरि हारिनि थाखाय नांग्राफोरखौ गोबां माने नंखायै फेक इनकाउन्टार खालामबाय नंखायैनो बुथारलाबायबाय जों गोबां नुबोगासिनो दङ जाहाथे बेफोरबायदि जाया जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा बेफोरनि बागै गुवारै सावरायलायो बेखौ मिजिंथिबाय आसा खालामो आरो गुरै खावलायो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा बेखौ थाबैनो सुस्रांना होनांगौ होननानै आं सानो